उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा मेट्रिकआव टप 10 मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। लोगोसे हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव टप 3 मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुङो। 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जिल्लानि मादाव बर' बिजोङाव फरायनानै जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनानै बरायदों। लोगोसे गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव जिल्लानि मादाव बर' बिजोङाव फरायनानै आरिमु आयदायाव सेथि मासि आवग्रिनो हानाय टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनानै बरायनाय जायो। जिल्लानि फकटपारा मोदैबारियाव खुङो बे बरायनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै नुजाथियो एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथां। लोगोसे गाहाय आलासि महरै नुजाथियो कटन मुलुगसोलोंसालिनि इंराजि बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जितुमनि बसुमतारी। माननि आलासि महरै नुजाथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि। नुजाथियो बर' बिमा गौथुमनि लेङाइ गाहाय लेंथुमगिरि बिबारि बर' बिथांमोना। जोबोद मोजां मोनदों। एबसुआदि दिनैसिमबो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ बिदिनो बरायबोगासिनो मोजां रिजाल्ट खालामनायखौ। बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां आरो थुलुंगाखां बाथ्रा। मानो होनबा बर' बिजोंजों फरायलांनाय गथ'फोरखौ बिदिनो जोङो एनकारेज खालामबाय थानांगोन आरो नङाब्ला उनाव जोंनि बिमा रावनि बाथ्रा दङ। स्कुलफ्राबो लासैनो जोबलांनो हमो स्टुडेन्ट खमायनायनि थाखाय। दा बेबायदि हाबाफारि लानाया मोनसे जोबोद मोजां हाबाफारि। मानो होनबा बे रावजों गावनि राव आरो गावनि थुनलाइजों कानेक्टेड आरो बेनि थाखायनो आङो फैनानैबो मोजां मोनदों आरो बिराद बुरजा फरायसाफोरखौ नुनानै गोसोआ बिराद रंजाखांदों। मानो होनबा फरायसाफोरजों रायज्लायनानै आं जोबोद मोजां मोनदों। बिजाबखौ लानानै जेंनाया गोदोनिफ्रायनो मोनसे जेंना जानानै दङ, सोलिगासिनो दङ। दा बेनि थाखाय मोनसे गोख्रों राहा लानांसिगौ। आनफर्चुनेटलि जानो हागौ ट्रान्सलेसननिबो प्रब्लेम जायो बा जोंहा दासिमबो राव